हेलौ खुलुमबाय खुलुमबाय जोंनि मा होनो पिआर फिल्म प्रडाक्शननि इउटिउब चेनेलनिफ्राय बयनिबो साबायखर बावहरनाय जाबाय आरोना दा जोङो दा शुटिंआव दंफैयो बे गोदान आरोना शुटिंनि नामा मा होनोमोन अनसुलि आइ आरो सरि अनसुलि आइ ना दा दिनैनो फार्स्ट टाइम आरो शुटिं खालामगासिनो आच्छा नोंथाङा बे अनसुलि आइ ना बे माने बे मुभियाव मा पार्ट लानो मोनो आङो आंखौथ' एक्सुवेलि आङो पार्टआ बिदिनो लानो सानदों आंनाथ' बांसिनानो आङो गुन्दा रलावसो फसायखायो नालाय आरो हिर'आवबो समायखाया जाहैबाय नालाय मानसियाबो गोसोम आरो समायखाया जायखिजाया आङो बेल' सानो आङो खालि गुन्दा रलाव लानो मोनबानो जायो आरो बिदि आरोना दा आङो गुन्दायावनो लागोन माबायदियाव मोनो नायनोसै ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ'आवहाय जागोन आरोना आंनि मोनसे स्क्रिप्ट दं नोंथांमोना नायनो हागोन जोंनि नामाथ' मोजां मोनलायनायाव मानो बिदि जायो आरोना दा बे सर्ट मुभियानो जागोन नोंथांमोना नायब्लानो जाबाय आरो भिडिअ'खौ मोजां मोनबा कमेन्ट शेयार लाइक अनोबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो जाहाथे जोंनि गोदान भिडिअ आपल'ड खालामबानो नोंथांमोननिसिम बे थाबैनो सिगां नुयो आरोना आरो जों मेरला बार खालामखांबाय आगोलावबो दा बे सुथुर हेंथायाबो दाबो जाहां जाबाय आरोना दा इदिटाव दं ससेल'सै बारा गोबाव गैला थाबै नुसिगोन नोंथांमोनाथ' नुखाबाय जानांगौ मेकिं हगारदों मेकिंखौ ओमफ्रायो नोंथांमोना नायबानो जाबाय आरोना माबायदि जादों नोंथांमोनहा जास्ट कमेन्टआव लिरना हर माबायदि नुदों आरो सोर माबायदि रलाव थाथावो बेखौहाय नोंथांमोना खोन्थाहर जोंथ' दा गोदान सुदाना जोंनावहाय बांसिनानो जेबो गैया जेरेखम जोंनाव डाइरेक्टर मोजां गैया केमेरानि मोजां गैया स्क्रिप्टनि मोजां गैया जास्ट जोंनि टेलेन्टखौ लानानै ओरैनो टाइम बेकार थास्लायसै आरोना जोंनि टेलेन्टखौ लानानै जों बे भिडिअखौ दा बानायनाय जादों नोंथांमोनहा मारै खालामनांगौ नोंथांमोना एसे सुरैनो खोन्थाहरबानो जाबाय आरोना गोजोननाय थागोन भुल जानायफोरखौ ना जोंहाथ' भिडिअ'आव गोरोन्थि जानो हागौ जोंथ' दा ब्लगावबो जोंहा खुनु जों भिडिअ'नि फारसे सोमोन्दैखौ जों बांद्रायखौनो बुंथिथ'वा एक्सुवेलि दा नोंथांमोना फार्स्ट टाइम गाज्रि जा मोजां जा नोंथांमोनहा मारै खालामनांगौ बेखौहाय एसे खोन्थाना हरबानो जाबाय आरोना जों जास्ट नोंथांमोननो बेखौनो खोन्थाहरनो लुबैनानै जों दिनै ब्लग एबा मेकिं खालामनाय जादों आरो दा माखासे रुल दं बिदिनो एक्ट्रिसमोननि गुन्दानि आरो न'खरनि बे रुल दं आरोना नोंथांमोना नुगोन दसे उनावहाय आच्छा थ' थांसै नामा बिदिब्ला बाय नायबाय दा भिडिअखौ फार्स्टनिफ्राय फुल गासैबो नुजोबगोन बाय लेट्स गो स्टार्ट नाउ अके एक्शन मानो फैसा नांगौ जालायखो फैसा नांगौ सामफ्राम फैसा एक्शन दा जामारगौ नों मा नांगौ गुन्दा इन्ट्रि रोल एक्शन नोंस्रा न'आव मोजाङै दंजोबो ना अमित दासान्दि मोजाङै दंजोबो होनबानो जायो एसे बानायजोबबानो जायो मा आं मिनिलायबाय सयथि मोजाङै दंना नोंस्रा न'आव मोजाङै दंजोबो ना अमित नोंस्रा ओमफ्राय मोजाङै दं नाथाय केमेरा रल एक्शन नोंसिना न'खराव मोजाङै दंजोबो ना अमित आया सावलियाखैलै बयसानो गोमलांखाव रलिं एक्शन नोंसिना न'खराव मोजाङै दंजोबो दा अमित नाथाय आं दिनै आइजों नांलायनासो फैदों नाथाय मानो नों खोनासंनो
1 2 एसे दावखोबो नों फै दे 1 2 ôi già rồi ôi già Googling मा खारा लांखो जादों दे बारना जायगा सोलाय खेबसेल' लागायजोबो होदो बारना खेबसेल' हो बारना जोदो खनसे एबाव होबा होदो रानदो मादै एक्शन बाबु दै लाबा आफा गिलासे चला कैमरा रोलिंग एक्शन बाबु दै लाबा आफा No idea. Do you want to know? And I think I have to The sun is up, it's a beautiful day. Bunda berarti jebai. We'll be as bright as the sun. Come, won't you come along? And it feels so bright, it's like luck is raining on me. Go and follow your heart, doesn't matter how far. Number 1, 2, 3. Baby, now